लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायनाय नै आंनि इन्ट्र'खौ नैबे होसिगोन दे होना हो खुलुमबाय नैबे दादि मनज सरगियारिनि भिउवार्स लोगो नोंथांमोन जाय बे भिडिअखौ नायदों फार्स्टआवनो लाइक खालामनानै लाग्रोदो आरोना जोङो फार्स्टनिफ्राय फारि फारि नायलांनो भिडिअखौ क्लिक खालामना दानाय जोङो दा बडि खालामनाय लाबोनो नागिरदों नै जोंना लोगोफ्रा दङ अमिर मुसाहारि फलय मुसाहारि आंनि नामा खोरोमसार सरगियारि आरोना ओमफ्राय जों दा बिबथै जोंनाव बिसोर बेखौ मा जायो मा होनो बिदा जायो आं बिबथै जायो ओंखायनो जों बिसिनाव फैनानै सामफ्रामबो बडि खालामफैबाय थायो आरोना जोङो एसे बडि फैदेरनि बडिया देखायहरदो दे आंना गैया दे गस्लाफ्रा खुदो र' गस्लाफ्रा हनै देरसिजोब्बायथ' माथो नै लोगोफोर जों दाख्लैनिफ्राय फैदों साननै ना सानथामल' जादों नैबे बिथाङा फालायबाय थायोमोन ओमफ्राय बेनि बडिखौ नाय ओमफ्राय आंनि बडिखौ नाय बे आं दाख्लैसो बानायबाय थादों ओमफ्राय बिनि बडिखौ नाय सोरना देरसिन नाय बिनिखौ नाय माबायदि आंनिखौ नाय माबायदि लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ इन्ट्र'खौ आंनि इन्ट्र'खौ नैबे आंनि बिजादैयानो होना होबाय आरोखि ना आंनि इन्ट्र'खौ दा जोङो जा खामानि मावनो आखायाव लादों बे खामानिखौ मावलांबाय थानोसै जोङो दाम्बोल थिखोनाय खामानिखौ सुरु खालामसै आरोखि ना जोंना खामानिया बेनो आरोखि ओरैनो माथो खालामनो ओरैनो थानायसो जायो नालाय आरो नै बिसिनाबो दाख्लैसो एगजाम जोबदों आरो दा नै स्कुल खुलिथ'वा नालाय बन्द' बिसिबां थारिखआव खुलिगोन होनदों ओमफ्राय नोंसिना समान साथामनाबो समान स्कुल खुलिनाया 28 नै रिजाल्ट मोनसान्दि बिसोर फुरा बडि खालामगासिनो नैबेना फुरा थामजोबनांगौ देहाया बेना ओमफ्राय बिसिना सेस मोदोम खाजोबनांगौ बिसिना बेनाथ' जाखाबाय नै एसे ब्रां ब्रां जालायथारदों गस्लाया नायलांबाय थादों लोगोफोर थिखोनोसै जों बे दाम्बोलफोरखौ थिखोयैनि आवगाय जों देहाफोरखौ एसे गरम खालामना लानोसै बुकडाउन होनोसै आरोखि जों फार्स्ट बुकडाउन होनोसै दे बिदा ओमफ्राय सुरु खालामलांसै मोनफा मोनफा लाइन सुरु खालामसै नङाबा देहायाबो एसे खस्थ' मोनो नालाय जानला मोनला देहा गरम खालामा माया थिखोजाया नालाय ओंखायनो जों बुकडाउन होनो एसे देहाखौ गरम खालामना लाग्रोयो देखायलाय फाग्लाबायदि नुखायो नोंना दाबो ओंखारहांबाय हारा दङ बे दा बिराद स्राव स्राव आरोखि ना दे होमबा जों होना लाग्रोसै ना औ दे लाइन थांसै केमेरा हमग्राबो गैया जाहैबाय नालाय नुनाय नंला आरोखि नोंसोर जों बुकडाउन होनायखौ जों होना लाग्रोनि र' जा हायो देखायलांगोन ओमफ्राय होद' बयबो होद' जाखाबायलै हाला anak dokter yang baik kalau nih relax aja sini bos ayo hala बडिखौ मानो खालामदोंमोनलाय नोंसोर हा ओमफ्राय मा नोंसिनिया नङा हा सेफटि मा सेफटिनि थाखाय नङा बिनि सानया बेलेगसो आंनो खोन्थाखुमादों ओरै बे सासे लोगो दंना जोंना बे आलासि जाहैदोंना बे लोगो फैबा बेनो बडिखौ देखायसोरा बे ओमफ्राय बानाय होननायनि जों टाउनाव थांनानै जिम बानायदों ओइ सासे बिखानि सेस गावब्रा होनहैदों दे गावब्रा होजोब गोलोमदैया हाला देखायदो बडिया Bujigalnya nonton.
जाहांबायब्रा अब्रा होजोब मोदोमखौ सोमावनो नाङा मोदोमखौ बिदिसो लानांगौ सोमावनो नाङा मोदोमा बुकडाउन होद' है गोलैगोनबो आं बेयाव होनबा होननानै दे सारि हालाबो लाइक दिथारबाय आं मारै स्ल'रा गंनाय बायदि जाबाय मोननैखौबो नुबाय बेफोरसो लकेल बडि बे नेचारेल बडि फोरोंग्राफ्राबो दंखाजोबखायो गोरों गोजाखा गाव गावनो देन्जारसो मारै होनदों बेखौ जाबाय सिंस्रा दबावनांगौदां ए ओं जायासै दांना दे फोरों दे गरायलानिसो जाबाय दां नोंनाबो बुकडाउन होदो